हेल्लो लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैनि आपडेटआव आं कभार खालामगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों सावरायनाय बर'फोरनि हानि जेंनाखौ लानानै आरो सावरायगोन जेम्स बिथांखौहाय गोबां मानसिफ्रानो हिन्जाव गुन्दा बुंदों, बेखौ आलफ्रेड आरो जेम्सनि गेजेराव सावरायलायदों। आरो नेक्स्टआव दङ शाहरुख खाननि फिसाला आर्यान खाननि रिलेशनशिपआव थानाय पाकिस्ताननि एक्ट्रेसजों डेट खालामनायनि सोमोन्दै सावरायलायगोन। दिनैनि फार्स्ट आपडेटआव दङ बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि दैदेननायावहाय बिश्वनाथ जिल्ला डिसि कनफारेन्स हलावहाय हानि जेंनाखौ लानानैहाय मोनसे मेहेरगोनां सावरायलायनाय जायो। सावरायलायनायाव बाहागो बिश्वनाथ जिल्लानि साथाम एमएलए, सनितपुर आरो बिश्वनाथनि सानैबो डिसि, एबसुनि मिरुनि दैदेनगिरिफोर, सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोर, गोबां मावख'गिरिफोर, गहपुर जिल्ला ट्राइबेल संघनि दैदेनगिरि आरो माखासे रायजोफोर। नेक्स्ट आपडेटआव दङ बर'नि आलफ्रेड इउटुब चेनेलनिफ्राय जेम्स एक्टरखौ हिन्जाव गुन्दा बुंनाय गोबां मानसिफोरानो बर'नि आलफ्रेडनाव मोनसे जेम्सजोंहाय लानाय भिडिअ दंमोन आरोना। बे भिडिअआवहाय गोबां कमेन्ट हरदों आरोना जेम्स गुन्दा होननानै। बिनि सोमोन्दैनो जेम्स आरो आलफ्रेडनि गेजेराव सावरायलायनाय जादों आरो जेम्स एक्टरा हिन्जाव गुन्दा बुंनाय बैफोर मानसिफोरखौहाय रिप्लाय होदों आरो। स' नोंथांमोना फुल भिडिअखौ नायनोबा बर'नि आलफ्रेड इउटुब चेनेलाव थांनानैहाय नायनो हागोन। जादों आरोना हिन्जाव गुन्दा होनजानाय बुंजानाया, आं बेखौनो बुंगोन। दिनै मालाबा जों दुर्गा फुजा फैयो, न'आव आदानि फिसाजोदो साथाम साब्रै लोगो फैनो हायो फुजा नायनो होनना, बा बिब'नि फिसाजोदो साब्रै गाहाम लोगो फैनो हायो। सम लानानै बेफोर गथ'फोरखौ फुजायाव लाफानानै थांनो गोनां जायो। बेनिफ्राय बेयावनो माखासेयाथ' सिनायला बे सोरनि गथ', बा जेम्सआ हारसिंनो 6 जन 7 जन गाहाम लानानै गिदिङोलै। खिन्थु सोरो बैसोरो बेफोरखौ नाया। बेनिफ्राय डाइरेक्ट सोरबाया बेफोरावनो नुबाय खोमा, बेफोरखौनो दुर्गा फुजाफोराव न'नि मानसिखौ लानानै फुजायाव दोनहैनांगौ बाध्य जायो, थांनो गोसो गैयाब्लाबो। माजों थांगोन साब्रै साबा मानसिया, न'नि मानसिया, बेफोरावनो सोरबाया मा सानो खोमा हिन्जाव गुन्दा। नेक्स्ट आपडेटआव दङ शाहरुख खाननि फिसाला आर्यान खान। ससियेल मिडियाआवहाय मोनसे फट' भाइरेल जागासिनो दं आरोना। पाकिस्ताननि एक्ट्रेस सादिया खानजोंहाय मोनसे पिक भाइरेल जादों आरोना। बेखौनो नुनानै गोबां शाहरुख खाननि गोबां फेन्सफोरा बुंदों आरोना, गोबां मानसिफोरा बुंदों शाहरुख खाननि फिसालाया पाकिस्ताननि एक्ट्रेस सादिया खानजोंहाय डेट खालामदों होननानै। बेवहाय सादिया खानाहाय रिएक्ट खालामनानै बुंदों आर्यान खानखौहाय डेट खालामाखै, माथ्र बियो 2023 नि निउ इयार सेलेब्रेसनावहाय पिकल' लादों आरोना। आरो बियो बुंबावदों पिक लायोबानो डेट खालामनाय जाया होननानै रायजोफोरनो कनफार्मेसन होदों। स' दिनैनि आपडेटआ एसेनोसै। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौ थुनानै लादो। आंनि चेनेलावहाय बेबायदिनो गोदान आपडेटफोर मोननो हानाय जागोन। गोजोन्थों।